बुहुमाव थानाय गिदिरसिन एबा गिलिरसिन दाउआ जाबाय ऑस्ट्रिच एबा ऑस्ट्रिक आरो बेनि गासै जौथाया फ्राय 9 फुट एबा 2.7 मिटारफ्राम जायो आरो बेनि लिरथाया 100 निफ्राय लानानै 160 किल'ग्रामसिम जायो आरो बे हारिनि दाउखौ बांसिनै खोला आफ्रिकायाव मोननो हायो आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरफोरावबो जोङो मोननो हायो। बुहुमनि बयनिख्रुइबो खमसिन सुबुं अनजिमा थानाय हादरनि मुङा जाबाय भेटिकान सिटी आरो बे हादराव फ्राय 800 सुबुंफोरा थायो आरो 2019 मायथाइनि सुबुं सानखोनि बादिब्ला बे हादराव गासै 820 फ्रामल' सुबुंफोरा दङमोन आरो बेयो गंसे उदां हादर। भारत हादरनि अख्रांमासिम दावबायनाय गिबिसिन सुबुङा जाबाय राकेश शर्मा। बिथाङा 1984 मायथाइनि 3 एप्रिल खालि अख्रां बिखायाव आगान हैदोंमोन आरो 7 सान 21 घन्टा अख्रांमायाव सम बारहोदोंमोन। बिथांनि जोनोमा पान्जाबनि पाटियालायाव 1949 मायथाइनि 13 जानुवारि खालि जादोंमोन आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि बिथाङा दासिमबो थांनानै दं आरो तामिलनाडुनि ट्रानकुइल कुनर जिल्लायाव जिउ खुंनानै दङ। बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमाया जाबाय नील दैमा आरो बे नील दैमानि गासै लावथाइया 6650 किल'मिटार आरो बे नील दैमाया सा आफ्रिकानि उगान्डानिफ्राय लानानै इजिप्ट हादरनि मेडिटेरेनियान लैथोसिम बोहैलाङो। बुहुमनि बयनिख्रुइबो गुवारसिन आरो गुदुंसिन बालाहामाया जाबाय साहारा बालाहामा आरो बे बालाहामानि गासै अरथाइ एबा गुवारा 9.2 मिलियन किल'मिटार स्कुवेर एबा 92 लाख किल'मिटार स्कुवेर आरो बे बालाहामाया मोन 11 गुबुन गुबुन हादरफोरखौ आवग्रिनानै दं आरो बेनि गेजेराव बांसिनै सा आफ्रिकाखौ आवग्रिनानै दं।